जों जत्त बरकनो रेसपेक्ट रजागानि मुसुगो मान सन्मान गोनां गियान गोरां बरक हुजागानि मुसुगो बनि बाङैनो जों जोंनि गियान रावनो जों बुसकानि बरक बाय कक सावै शेयार खायनि रक नायलायबो फियाबा जोंनि थानिबो जों जे मुसुगै दंमोन ओ मानै जों मानिया ओङो को ओ मानिया ओंमाने जागावनो जों बाक्सा बुक्सु बरक रंखोनो ब्लेम खायो बैनो ब्लेम खायो फियाबा अर जागावनो काइसे कक जों सोलोंथाइसि कलायबो तानि ओंखेनो जों गुबै जों तमाबो ताव प्रेजेन्ट न तै जों तमाबो मिस्टेक खायबै दंनो तै जों काइसे जों साक न गसेवै नावै जों सोलोंथाइ कलायबो फियाबा बाक्सा बुक्सु बरक गोबांखौ बरकनो नुकजागो निजेनि मिस्टेक खायमानि न तैबै डिफेन्स खायबो फियाबा निजेनि गालति न एक्सेप्ट खायनावो अर थाने मोनसे सोलोङै बुसकां आगगनि न नाया ओङो ग्रु खायनो नाया ओङो निजेनो साक्सनो डिफेन्स खायैसि आं जाजाकसि आं आनि वान समनि थिकसि नै डिफेन्स बाक्सा बुक्सु बरक रंखोनो खायबो खौ अमा हायके डिफेन्स खायमानि बायनो बरक र आसो सोलोङै मानिया ओङो निजेनो साइड निजेनो लाइनो ग्रु खायै मानिया ओङो फिया जोंखेनो सोलोंलायनाय निजेनि गुबै निजे साक तमाबो मनो जोंखेनो गसेवै नालायबायनाय गोबाहायनो तेनो तिनि हायो नुगो जों ससाइटि वालाय माने जलाय माने हिंसार लाय माने बैनो अंकल क हाया सालाय माने बाहायरनो तैनो बेलायनो जिन ससाइटि नुगजागो इनखो अमा हाय तम माने ओंला बनो भाख्य अरजांनि यगनाय मनो जों वान सौइ नायखे ओंखेनो आनि मते ओंखेनो जिनि पेरेन्ट्स नोंजाव जिनि पेरेन्ट्स बिसिवन स्पेशली जिनि बुमा जिनि आमा बरकनो जोंनो तेसा गाहामखो ज्रायफांसिनि सिमिनो तिसाय फायने नांमाने सावै फायने नांमाने बुलायमानि र बेलायनो जाया बैनो हाया सामा र बेलायनो जाया नै जोंनो बुजावगै बरक तिसायते फैखांखोनो जिनि ससाइटिनि तिनि हायो जे युथ्स र जे किसा मासांखोनो बुलायनि मांनो फाथलायनि मां नाय तंमानि र ओंया ओंखामोंना जदि जिनि पेरेन्ट्स र जिनि आमा र स्पेशल बुमा रनो जोंना हाके फोरोङै तै फैखांखो बुलायमानि जाया बैनो हाया सामानि जाया माय सोलोंनानै नाङो निजेनि गालतिनो गसैनानै नाङो निजेनि साकनो कमानो डिपेन्डिं याखो निजेनि सामनो निजेनि खायनि नाङो बहायरखो जों फोरोङै तै फैजाखांखो जिनि ससाइटि टेक्सा आलगां थांखामोंना पियाबा जे बुमा हुजांनाय रसनि हायो जों नुत्रं लायबो हाया सालायमानो अंकल सिरियल टिभि सिरियल नायलायबो हाया अंकल सालायबानि र गतलें कातना ओंलायबानि र बाहायरखो पद्रे पडसि नुजाबै तङ जे बुमा ओंनाय रक्सि गोबो साता बरनि थानि सोलोंनाय गोबरनि थानि सोलोंला हांबा जिनि ससाइटियाव तिनि हायो जे सिक्ला तिनि युथ्स नुजाक दङ नुलाय दङनो जे ज्राय 20-22 बोसोर बाहायरनो गोबांखौ नो फा बांजागो बिखांखो बुलायबानि र बेलाय नुजाबो तानि ओंखेनो नगनि सिमिनो डिसिप्लिन तमाबो न तैबै जों फोरोङै फायजालियानि बाङैनो सो बनो नां मा कयबो ताबुंनो सिमि फानोसों चेन्ज खालायबायनाय जिनि ससाइटि नोसों चेन्ज खालायनि बाङैनो जिनि बुमारनो ब्ले रिक्वेस्ट मा खायबो बसानो ब्लायनि काहामखे एडुकेशन लइसु फोरोंनानि नाङो जों सुरु स्कुल सिमि स्कुल कलेज सिमि या नगनि सिमि फार्स्ट राय सोलोंनानि जेंग्रो सो हामबाय लाभ यू